खुलुमबाय खुमब्रुब सुदुं। दिनै जोङो सोलोंगोन बेलेग आयदायावहाय। फैदो लोगोफोर, बिदिबा जोङो भिडिअखौ जागायलांदिनि। नाम्बार 1 आव दङ ङ, बर'आव आं। नाम्बार 2 आव दङ न, बर'आव नों। अब्ला जोङो खनसे रिपिट खालामफिननि। नाम्बार 1 आव दङ ङ, बर'आव आं। नाम्बार 2 दङ न, बर'आव नों। नाम्बार 3 आव दङ ङलु, बर'आव जों। नाम्बार 4 आव दङ नलु, बर'आव नोंसोर। अब्ला जोङो खनसे बुंफिनबावनि। नाम्बार 3 आव दङ ङलु, बर'आव जों। नाम्बार 4 आव दङ नलु, बर'आव नोंसोर। अब्ला लोगोफोर, दिनै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं।